जोङो दिनै बयजोंबो खेबसे आरो रायलायनो होननानै फैलायबाय लाइभआव दसे सम दिनैहाय फैबावलायबाय आरो बयबो फैदोलाय लाइभआव ज' जाफैदोलाय ज' जानानै जइन जालायनानै लाइभफ्राव कमेन्टफोर खालामलायदोलाय थाब थाबनो बयबो फैदो दे लोगोफोर थाबैनो फैनानै जइन जालायदोलाय दे मोनाबाबो मोनागुनाबाबो दसे बयबो फैनानै जइन जाफैलायदो आरो सुमि बसुमतारी हे गुड नाइट हेलो गुड नाइट मोनाबाबो उफाय गैया जों मोनाबासो लाइभ फैनांगौ जायो नै नों जि मोसानो रोंदों मालाय मोसानायखौल' नायबाय थानो रोंदों नों गोबां मानसियानो दा बेस्थ'आव दंथ'थारोदां ने मानि थाखाय बेस्थ'आव दङ होनबा र' आं खिथानि हरलाय आं खिथानि हर बुला बुलिसो बुमारगौलां मा खबर आदा जोंना JLG आ 33 मा खबर होनदों नै बिराद मोजां हेपि निउ इयार आदा बाजै हेपि निउ इयार माने मोजाङैनो दंना खबर सबर मोजाङै ना जोंना बिराद मोजां खबरफ्रा बिराद मोजाङैनो दंथ'यो आरो दासान्दि उसुबिदा गैया जेबो मोजाङैनो दं बेबो मोजाङैनो दं मालाय रिल्स बानायनो नायदों मानसिफोरनि रिल्स बानायनाय मानायनायखौ नायगासिनो बियो खालामनो मानसिफोरनि रिल्स बानायनाय मानायखौ नायबाय थाथारदों मालाय देलाय नै नाहरनोनो बयबो नोंनि खालामनायखौ देलाय किसी का नहीं ले जाए जाने कहाँ हवाएं हवाएं ले जाने कहाँ हवाएं हवाएं ने बाजैया रायलाया नामा प्रनाब ब्रह्म अके नै नों रायलाया नामा नो नाहरलाय नाहर दे रायलायनो नुहुरदों मा ओंख्रि जाखो आदा बाजै गैया अनजालु नार्जारि ओंख्रियानो सङाखै दासो फैदों जोङो खामानिनिफ्राय फैनानै दसे सम रायलायनो लुगैनायखाय लाइभ फैबाय आरो गासैजोंबो मोजां गाज्रि खबर लालायनो होननानै लाइभ फैलायबाय आरो दसेनो ओंखाम ओंख्रियानो संथ'वाखै दाबो संनोसै दा हर गेजेरबासो जायो जोङो हले ना मा होनदों हले दाबो संनोसै दासो सफैदोंना संथ'वाखै आरो ओंखायनो नेटानो आंना बोरैबा थांलाबाय थादोंलै मा जाना होदोंथाय दा नुवाखै देलायसिगोन बियो देलायनानै माबा खालामबावगोन बेयो रिल्स बानायगोन बे नायदो देलायनो माबा लाखाबाय नालाय हि गुड मर्निं ओरैनोसो हाहा दे गुड मर्निं आदा सोरांखाबायानो माथो ने माथो दं गुड मर्निं आदा गुड मर्निं आंनि नेटआ दिनै माने एफा डिस्टार्ब होदों नोगोद डिस्टार्ब होगासिनो नेटानो जायानो आंना हरानो सानानो हरलै भाइ जोंनाबो बेनोलै आदा सान हर आंनि नेटआ दिनै नोगोद प्रब्लेम जादोंलै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा थाबथा थुबथासो जालायलांबायदां नेटआनो सम मानोबा बिराद प्रब्लेम होयो दिनैबो माने प्रब्लेम जालायखो जोंना नै एक्ट्रिसानोबा माबा खालामनो नागिरनाया रिल्स खालामनो नागिरनाया थाबथा जानानै दंगासिनो ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै आदा सङाखैनो दासो सफैदों नालाय संनोसै नै दा संनाय खावनाय जोंना दंबावो सङै खावै जागोन
गैयाबाबो 1 घन्टा आधा घन्टा नङा होमबा संनाय खावनायफोरावनो दा आदा जोमावनिखौ आङो माबा होआखैमोन नामा आदा जोमाव ब्लु होआखैमोन दे बिदिब्ला ब्लु हरबाय आङो बयबो माबालायदोल' जायहा ब्लु दङ बेफोराथ' मोजां जाखाबाय माला बयबो लोगो जालायबानो जाबाय आरो बयबो लोगोजों लोगो जा लोगोजोंनो लोगो बुलायलाय एखमबा नङा होनबा आं फुलुनि बेवाइनाव थांनि नामा बायदे दे सोरनावखि थाङा थांलै आदा आंनि नामल' दाला दे आदा नों जेरावखि थाङा हरजाया आंनि नामखौल' दाला आरो नों बुजाबा माबा आंनि माबाखौल' नामखौल' दाला आरो नोङो खामानिया मोनसे सेलारि होनाय मानायफोरखौ मोजां मोनाखै आं दस्रायाव एकदम खामानि मोजां मोनोब्ला आङो थांसिगौमोन आरो खामानिखौनो फोसायाखै आङो जोंनि थाखाय माने थोआ जादों आरो थाखा फैसाफ्रा माने मोनब्लाबो खामानि गैया जोंना रुमावनो एकदम बिराद थाङोना जानाय रुमाव ओमफ्राय बे वाटार बिल बेयावनो माथो 5000 6000 थांखायो रुमा जेनेबा हमना लादो जोंनिफ्राय 2000 ओरैबायदि थांखायोना थाङै थुङै आंनि सेलारिया बेसेबां बासायो 5000 6000 गाहामल' बासायो जानायनिफ्राय लानानै मानायनिफ्राय लानानै ओमफ्राय बे 6000 मोननाया आरो नैबे मासनि गोदान मासाव जाफिननायावनो थांफिनो आरो बेनिखायनो गैया जाया एसे मोजां सेलारिफोर मोननायफ्राव मावहैनो मोनबा मोजां जागौमोन आरो खबर हरदो दे सोरनावबाफोर मोजां खामानि दंबा थांनोसै बारायनो थिनबाबो बारायालै गैया सेलारिफोरखौनो जोंना लाइफखौ खैथासिम थागोन बाय थागोन आदा दसे टाइम थागोन ओरैनो आधा घन्टासो थागोन नामा आधा घन्टासिम थानि नेटआबो माथो बिराद प्रब्लेम होदों नै नेटनि थाखायनो बारा गोबाव थानो हानाय नङा बायदि मोनदां फैदो रिल्सफ्रा दा बानायबाय था ओंखाम उखैबाय माथो फैद' ओंखाम जानोसै ओंखाम संफैदों माबायाव रिल्स बानायबाय था माथो कमेन्टफ्रालाय रावनिबो गैथारलालाय दे बोरै जाखो कमेन्टफोरालाय जों हिन्जावजों आंजों 11टानिफ्राय हरसे थागोन ओमफ्राय लाइभखौ दे 11टानिफ्राय हरसेखा 11:30निफ्रायनो हरसे थाखागोन दे आदा नों खामायलै आदा नोंसोरो जोंहा थानो हाया बिदि नेटानो जाया सोलिया माथो नै नेटानो रुमाव फैबाथाय नाङा फैदे दसे दे दा फैगोन दे जोंनि लाइभ जोबखांनानै जों जइन जागोन दे जायगाफोरा माबायदि जायगायालाय मोजाङानो जायगाफोरखौ आं जेबो उसुबिदा मोनाखै जायगाफ्रालाय बिराद मोजाङानो आरो मबाइल गंथामलै आइडि 16था बा हागौलै आदा नोंजोंलाय सोरहानो मबाइल गंथाम गोदान लायलायबाय नामा आदा गोदान लायलायबाय खोमा मालाय नोंहा आदा आइफननो मानो OnePlusनो ना खामायसे दंखायो दा थोरसि सुनानै ओंख्रि संनांगौ नै खोनायाखै संफैला आंनि गंसे हिन्जावनि गंनै रा दे
नोंनि गंसे हिनजावनि संफैद' ओंखाम उखैबाय आं हाय आदा हेल' मा ओंख्रि जाखो गैया जाथ'वाखै बिनाव जानो मोनथ'वाखै मैथा खावब्लि ना मा होनो नामा जाथ'वाखै दाबो खावब्लि लोगो जादोरा खावब्लिखौ लोगो जानो थिनहरबायलै आदाया नै अके रिल्स नुबाय दा मालाय गोदान गोदान रिल्स बानायबाय अमा बेदर बिहरदोंमोन आंलाय बिराद आसा खालामदोंमोन मोनजागोन होननानै गैया ओमफ्राय दा थाङै थुङै फन खालामनानै सोंहरबाय अमा बेदरानो गैलानो जाजोब्बाय माइरं हरनोसै माबा हरनोसैसो होनबाय बेदरानो गैयाबा माइरंखौलाय मा खालामनो होननानै दा लाबोसैलै होनहरदां रागा जोंबाय आं बिरादनो संना जादो आदा नोंनो आं सङाबा जाखानाय नंला संखाला माबायावसो रिल्सआवसो थाबाय नायनि आंबो दिनै संगोना सङा नेबाय थानि नोंनो आइदि नाङा खोमा ना भाइ आंनो आइदि मा आइदि ब्रा आदा आइदिखौबाथाय आं मिथियालै आइदि उइदिफोरखौथाय आंनो नांथारा गोदान गोजाम आइदि आं लायानो मोनसेल' आइदिखा माबायदि आइदि बेलाय आदा बुजिलायलाङासैलां आइदिफोरखौ भाइनो होग्रोदों भाइ ए दे माबायदि आइदि आं आइदिखौ बारा मिथिलायलाङा आदा आइदिफोरखौबाथाय आं बारा मिथिया आरो खमाव खिथाबाय थायो जानला मोनलालाय ओंखाम संहैला आरो संसै बोरै जाखोमबाथाय सिरि जाजोबखो बयबोलाय लाइटआ बोरैबा खोमसि खोमसि नुयोलै ने खोमसि खोमसि नुहुरो बोरैबोला थांबाय नामा आदा नोंलाय जायाबाबो फैसाबबाय जायाबाबो फैसाबबायनो नैबे बायदि रा आइदिया ए बिदि ए बे नोंनि आरो ने जायाबाबो फैसाबबायाबो नोंनि बाव ए दे मिथिबाय आदा बेजों साबसक्राइब खालामना होदो ना ओमफ्राय बेजों साबसक्राइब खालामाखै होनदां नोङो आंनिखौ बेजोंबो साबसक्राइब खालामदो दे आंना आइदि गैयालै आदा मोननै मोनथाम आइदि गैया मोनसे दंबावो र' मोनसेजों आं नोंनाव थांगोन आंना बावबो 400 बेसेबांबा साबसक्राइबार दं बेजोंबो आं थांगोन र' नोंनाव बे दं आरो आइदि मोनसे दं दंनायालाय खालामाखै दंखायो आंनाबो मोनसे आइदि दंबावखायो मोफ्लाम नुदों बे मोनसेजों आंबो फैनो नाजागोन र' नोंसिनियाव नायहैनायनि आं आदानिखौ लाइटआ बारा जाबायना मोदानलायबाय लाइटआनो नायनो हाला ओमफ्राय जोंना माबाया मा होनदों जेल
16 था दं जोंनाव हिनजावनिजों आंनिजों भाइये मा नामजों दं बेबा जोंहा उखै फिननोसैसो जोंनाथ' गैया दाबो नै ओंखामानो मोनजाया माला संगोनथाय सम मोनबासो जानोसै आंबो सङा आं दिनै बिराद बादों दुरबल मोनदों एकदमनो हेभि खामानि जागासिनो ना दा फेस्टिभेल दङ फेस्टिभेल एकदम बिराद हेभि जानानै दं बेबायदिनो आइडि बानायना थाबनो 1K खालामग्रोनि र' भाइ दे ओमफ्राय बिदिया मोजां नङालै आदा आं बुंखायो नोंखौ आं साजेस्ट होखायो माने बिदि माबानो नाङा आरो नोङो गोदान आइडि लानानै मालाबाबो नों चेनेलखौ दा खालाम नङाबा नोंनिया जेसेबां दं बिनिफ्राय बांसिनसो खमायलांगोन आंनि बुंनायखौ मोजां खोनासंनानै लाखा उनाव फस्थायनांगोन आरो जोंनाबो सिगाङाव आंबो बिदि खालामदोंमोन बै दस्रा चेनेलफोराव आरो नैबे चेनेला आंनिया साक्सेस जाथ'वाखैमोन बेबायदि जाथ'वाखैमोन बै समाव नैबे गोदानसोमोन नालाय नैबे दा सोलिबाय थानाय चेनेला दा लाइभ फैबाय थानाया बेयानो गैथ'खायामोन आरो सिगाङाव फुराना दंमोन बे फुरानाया आंना 400 दाबो दङ साबसक्राइबार बियो आंनि फुरानामोन आरो गैयाबाबो 5-6 बोसोरनिमोन आरो ओमफ्राय बाव आंबो बिदिनो खालामोमोन मालायफोरनि मानि बिदिनो गोदान माबा खालामनानै आंनि चेनेलखौनो आं साबसक्राइब खालामनानै लायोमोन ओमफ्राय उनाव मा जाखो हारसिंनो दानलांबाय थायो आरो साबसक्राइबारा मिथिबायना आदा हारसिं दानलांबाय थायो बेनिखायनो बिदि खुलिना लानाया मोजां नङा र' ओरै फैबावगोन दे फैबाय था दे लाइक दोन 3 days थेंक इउ स' माच आदा लाइक खालामनायनि थाखाय साब हरबाय भाइ दे थेंक इउ स' माच आदा साबसक्राइब हरनायनि थाखाय ओमफ्राय बारा आइडि खालामनाङा दे आदा नोंनि साबसक्राइबारासो नङाबा उनाव दानजागोन ओरैबायदि गाज्रि बिदि गोदान आइडि खुलिनानै मालाबाबो गावनि चेनेलखौनो साबसक्राइब खालामनानै दाला नों मोनसे चेनेलखौनो नों ग्र' खालामनोबा नोंनि मोनसे चेनेलखौनो मोजां माबा आरो सामलाय गोदान माने माबाजों नोंनि चेनेलखौ नोंनि मबाइलाव थानाय नोंनि आइडिजोंनो मालाबाबो साबसक्राइब खालामनानै दाला आंबो लायाखै नोंबो खालामनानै दाला बिदि आरो जेबो जाया भाइ 3 मिनिट नायनानै हरनांगौरा भाइ बियो मिनिट खालामनानै माबानायाबो जाया दा उनाव दानो चेक खालामोना बिसोरो बिरादनो बै समाव आंनिया मा जाया माबा फुराना भिडिअखौ ससेल' होदेरनायावनो कन्टेन्टआ रिमुभ जादोंमोन मिथिगौना कन्टेन्ट रिमुभ जानायनि उनाव आंनि माबाया भिउआ एकदम बिराद डाउनाव थांबायमोन मास मोनसे आंनियाव बे नैबे दा सोलिबाय थानाय चेनेलावनो मास मोनसे भिउआनो फैयाखैमोन आरो दा बे माबायावनो जाफिनना दं नै आङो भिडिअ हगारनो हायो गोबाव जाबायना दा भिउआनो फैफिनलालाय आरो बिदि जानानै दं इउटुबनि रां मोनाखै नामा दा नोंथांमोना साननो हागौ आरो ना आंनिया 11K जालायनानै दंसै इउटुबनिफ्राय गैयाबाबो खेबनै खेबथाम जाखांबाय नों सानगोन आरो दासिमबो थाइसेबो मोनाखै आरो आं दिनै लाइभआवनो बयनोबो खिथाखाबाय थाइसेबो मोनाखै दासिम खिथानो रोङा माथो बयबो लागासिनो लाइभफोराव मालाय बिदिनो 1K जालायलांबाय जायो जानाया दा नों 1K जाबालाय माथो जानो नोङो मनेटाइज जानो नांगोन ना मनेटाइजआवसो रिजेक्ट जायो आदा मिथिबायना मनेटाइजआव रिजेक्ट जाहैयो बे साबसक्राइब बिदि खालामना लानायनिया मनेटाइज जाहैया चेनेला आं बुंखायो आरो बिराद गाज्रिसो नोंनि चेनेलखौनो नों एफेक्ट खालामना लानायसो बेयो एफेक्टसो जायो आरो बेदिनियावनो नों साबसक्राइब खालामना लानाया एफेक्टसो जायो उनाव मा फैगोन बियो मा होनगोन बियो रिउस कन्टेन्ट बिदि माबा माबिसो फैगोन आरो नोङो जेनेबा माइनटाइजनि थाखाय एप्लाइ खालामनो थाङोबा साननै बा सानसेनि उनाव नोंनियाव बिसोर माबा हरफिनो बिदि आरो नायनि मा जायो दे नायग्रो आदा जाबाय बायनोबो हागौ आंनियावबा हले रिउस कन्टेन्ट जादोंमोन आरो बे चेनेलावनो दा सोलिबाय थानाय बे लाइभ सोलिबाय थानाय चेनेलावनो आंनियाव मोनसे रिउस कन्टेन्ट फैदों मनेटाइजआ आंनिया खेबसे रिजेक्ट जादोंमोन मिथिगौना आदा खेबसे रिजेक्ट जानायनि उनाव आरो खेबसे एप्लाइ खालामफिनदों आं बेखौ बेसेबांनि दिनाव एप्लाइ खालामफिननो हादों आं मिथिगौ मास मोनथामनि उनावसो आङो मनेटाइजखौ रिएप्लाइ खालामफिननो हादों बे चेनेलजों दा सोलिबाय थानाय चेनेलजों गरमखां फाग्लिहै हाय गरमखा ना मा होननांगौ जाखो
माबानि नामानो गरमखा जाहैबाय मा ओंख्रि संगोन भाइ ओंख्रिया जोंनिया दा मटर दङ ओमफ्राय आलु दङ मा संनाय जायो मोनथिया मटर आलु बेनोखासै बे ओंख्रिल'खा बेनोखा आरो मटर आलुआनोखा नों नायग्रोना लादो आदा जायोबा जायोसै आरो ओमफ्राय आंनियावबो हले आंनि जानायखौ आं नोंनो खिथाहरखाबाय आरो आंनियाव हले रिउस कन्टेन्ट फैथारखादोंमोन आंनोरा नोंनो माने आंनोरा माने आं बुजिनो मोनासै मारै होनखो भाइ आंनोरा गरमखा आं फाग्लि आंनोरा दे लाइक डन फर दे आदा दे नोगोद दंमारो नोंनाव आदा होमबालाय ने बाब डेन्जार आदा आंनियाव दंबाबो बिदि मोनथाम मोनब्रै दंमोन आंनियावबो टटेल आंबो बिदिनो खुलिना लादोंमोन मिथिबायना आदा मोनथाम मोनब्रै फिसाजोनि नामै बिमानि नामै बिफानि नामै खुलिना लादोंमोन आंनि माबानि मा होनो आंनि माबानि होनो आंनि फिसाजोनि नामै आङो मोननैसो खुलिदोंमोन ओमफ्राय बेयाव साक्सेस जायाखै दाबो इउटुबाव सार्च खालामबा फैयो आरो ओमफ्रायो मा होनो हिन्जावनि नामै मोननै ओमफ्राय आंनि नामाव मोनसे ओमफ्राय हिन्जावनि नामाव नैबेल' दा सोलिबाय थानायाल' नैबे साक्सेस जादों ओमफ्राय दा सेकेन्ड चेनेलाबो एसे साक्सेस जानो थांहां आरो ओमफ्राय मा होनदों जोंनिया JLG आ बेसेबां मिनिटदा 4000 नांगौ लं टाइम ओमफ्राय लं टाइमनिया 4000 नांगौ ओमफ्राय दा मोनसे गोदान माबानाय दङ ना 3000 नांगौ दानिया 500 साबसक्राइबार ओमफ्राय 3000 मिनिट नांगौ आरो दानि नैबे माबाया गोदान आपडेटनि उननिया ओमफ्राय नांगौना नाङाबा होला नामा होनो नांगौ आदा नों साबसक्राइबारखौल' होना गालां दे नोंनि बे चेनेलनो होना गालांदो दे ओमफ्राय जोंना राबि ब्लगा दासो नुजाफैनो हादोंनो थेंक इउ स' माच फंबाय दासो नुजाफैनायनि थाखाय सफैलायबाय दासोनो मोजां ना फंबाय नोंना खबरा माबानिमोन नामा मा होनो काश्मिरनिमोन नामा काश्मिरनिमोन दा होबायलै बाय दे थेंक इउ स' माच आदा होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आदा थेंक इउ स' माच गोजांनायफ्रा बोरै जादों ब्र' माबायाव काश्मिराव नों थानायाव बिराद गुसुथार नामा गोजांनायफोरालाय जागोन ना जाला उन्दुनो ओंखारबाय आं रिंखां बसुमतारी मा ओंख्रि जाखो ब्र' जाथ'वाखै ब्र' दासिमबो सङाखैनो ओमफ्राय नै दांनासो गालांगोन हेल' नोंनोलाय नामा आदा बेबो दांनासो गालांगोनाबो टेस्ट आदा दे फैदों दे टेस्ट जाफैदों दे गासिबो नोंनिनो गोजाना आंनो दे मोनबोसे दंमारो दे आंनाव कमेन्ट खालामजोब नोंनि माबाजों देन्जारलै दैयानो अन्थाइ जाजोब्बाय लोंनोनो फुदुंनानैसो लोंनांगौ एकदम बिदिनो माथो खालामनो देन्जारथार ने जोंनि आसामावबाथाय बिदिनो ओमफ्राय बिबारि नार्जारि एस ब्लगा नै लाइक डन ब्र' होनदों नै दासो लाइक फैदों बिबारि दासो मोजां ना मोजां बिराद मोजां दङ खबर सबर दासान्दि मोजांथार सोलिगासिनो दं खस्थ' मस्थ' सोलिगासिनो दं बिबारि नांगौ नामा नोंनो नै सोरखौबा आवलाय हरलायबाय बियो एग्रां हरलायबाय सेन्देलनि माला गानहोजायाबानो जाबाय दा नोङो आदा जाखांबाय नामा गैया जाथ'वाखै संग्रायानो दाबो संना होआ दाबो संना होफैयाखै नै संग्रायानो माबा रिल्ससो बानायगासिनो दङ माला संगोनथाय
हरनोब्ला मा होनदों बिबारि दांजानो नामा हरनोब्ला मा हरनोब्ला मोजाङै सिरि था भाइ सोर बे ब्र' आंबो सिनायलायलाङा सोर जाखो बे बिबारि आइडि नांगौ नामा आइडि नांगौ नामा नो हनै आइडि जासि हरलाबायबायलै आदाया आइडिखौ लादो बिनिखौ आदानि आइडिखौ खावनानै लादो आइडि फ्रियावनो मोनो नो हनै बेना आइडिया खिन्था माबार ब्र' आंबो सिनायालै जायखिया आं आदा होनहरो माने आंनाव बिदि कमेन्ट हरो नालाय आं आदा होनहरो आरो आंबो सिनायानै दा कमेन्ट हरबाय थादों कमेन्ट हरबाय थानायखाय आं आदा होनो आरो आंखौ फंबाय होनो नालाय आं आदा होनो बिबारि साबसक्राइब हरनांगौ नामा बिबारिनि हनै साबसक्राइब हरनांगौ नामानो मालाय आइडियानो बुरजाथारनो बिनिया साबसक्राइब नांगौबा साबसक्राइब नांगौबा बिनानै लादो हनै बेनाव 10 जनसोखौ साबसक्राइब खालामना हरगोन बे दानो हरदो अनोब्ला हरदो नों आदा दे हरोब्लालाय बे सिनाया बाजामबि औ आं सिनायखायाना दा नोंनाव थांगोन बिबारिनि लाइभआव थांगोन नो दा आंखौ देखायबाय थायो थांगोना थाङा नायना ओंखाम गैया जाथ'वाखै दाबो इन्सटाग्रामाव बेसे फल' नांगौ आं इन्सटाग्रामनिखौ बारा मिथिया फेसबुकफोरनिखौबा एसे नलेज दं आरो आङो इन्सटाग्रामनिखौ आं मिथिया आं इन्सटाग्रामखौ सालाया बारा इन्सटाग्रामाव आङो फट'फोरबो आपल'ड होआ माने आंना इन्सटाग्रामजों फेसबुकजों मोननैबो कानेक्टखासो आरो फेसबुकाव आपल'ड होनायानो इन्सटाग्रामावबो थाङो बिदिसो आंनिया डाइरेक्ट कानेक्टसोखा आं इन्सटाग्रामनिखौ बारा मिथिया फेसबुकनियाबा हले 5000 फल'वार नांगौ 5K फल'वार ओमफ्रायो स्ट्रिम एड माबा जानोब्ला मनेटाइज जानोब्ला नांगौ आरो माबा नांगौ मा होनो 60,000 नांगौ वाच टाइमा 60,000 नांगौ आरो 60,000 ओमफ्राय बांसिन खामायनोबालाय बेयावनो फेसबुकआनो साबसिन बायदि मोनना लायो आरो आङो फेसबुकआवबा मानि मानसिफोर बुंनाय बायदिबा डलारफ्रा फेसबुकआव बांसिन जायो होनना बुंदों आरो आंबो बारा मोनथिया बांद्राय आइडिया गैया आरो फेसबुकफ्राव ओरैनो आपल'ड होयो आं बांसिन नायनायफ्रालाय ओमफ्राय नायो आरो माबाखौसो नायखायो आंबो फेसबुकखौसो बांसिन बाहायखायो ओमफ्राय दा गोबाव जाबाय आं फेसबुकाव हगारिया बे दाखालि मा होनो बे जोंनि नानि लोमजानाय समावसो आङो बिराद हगारदोंमोन आरो पस्ट हगारदोंमोन मादोंमोन भिडिअ हगारदोंमोन बे समावनो आंनिया मनेटाइज जादोंमोन आरो ओमफ्राय दा गोबाव जाबाय आं भिडिअफोरखौ हगारियो सम सम ओरैनो रिल्सफोर ससे हगारलाबायो बेल' ओमफ्राय जोंना राबि ब्लगा साबसक्राइब हरबायनो नै बिबारिखौ
आंखौ नायखुमा सिगोनलै बे बिबारिया नायखुमा जागोनथ' नोङो आदा गोदाव सोराव फैयोब्लाथ' नायखोमागोनानो नोंखौ जासिगोन नामा आदामोन फंबायमोन आब'मोन बिनानावमोन जोङो दोनथ'नोसै नामा आधा घन्टानि थाखायल' फैखादोंमोन नै 2 मिनिट बारा जाबावबायसो बिराद माबा होगासिनो नै बिराद प्रब्लेम जागासिनो माने मा होनो जोंना बे जे रुमाव फैबाय जमा थागोन नङाबा दे आदा जोंबो थांनोसै नै आधा घन्टा बारा जाबाव मा होनो बाय दे फंबाय दे बाय दे आदा रुमाव फैबाथाय 5G टावार नाङा नै 4G नांनानै दं जै 4G नांबाय बिराद माबायो आरो माबा खालामना होयो नेटखौ बिराद प्रब्लेम जाना होयो जै 4G नांबाय बिराद प्रब्लेम जायो 5G नांबा बिराद मोजां सोलियो आरो ओमफ्राय लाइभआबो HD सोलियो जै ओमफ्राय 4G नांबाथाय HD सोलिया दा एकदम मोजां नुवाखै जानांगौ भिडिअफोराव ना बिदिब्ला गाबोनफोर रायज्लायफिनसै नामा खेबसे बयखौबो दे बाय बयखौबो बाय लाहरदो दे बयबो खेबसे ज'नो दोनथ'लायनोसै कमेन्टआव खेबसे बाय लिरहरदो लोगोफोर उन्दुलायनोसै जोंना ओंखामबो संबावाखै नै नोंथांमोनाथ' जाखांबाय लोंखांबाय मालाय उखैफिनलायलायनोसैसोनो जोंनियाथ' दाबो नै सङाखैनो संसै जानोसै टाइम जाबाय नालाय थ' बायसै नामा बाय माथो